गिबियाव बयखौबो खुलुमबाय आंनि गेदेर उन्दै लोगो गासिखौबो दिनै गोदान नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्रायनो जासिहरबाय। आसा खालामो इसोरनाव बयबो मोजाङै दङ। दायो जानाखि आसामनि बाहेरायाव थानाय जोंनि बर'फोर जानाखि सुबुंफोरा आसाम केयारनि फैसाखौ दासिमबो मोनाखै, ओमफ्राय गोदानै एप्लाइ खालामफिनबानो जाबाय आरो ना। आं दा बिनि सोमोन्दै बे भिडिअखौ बानायदों। माबोरै एप्लाइ खालामनांगौ, माबोरै मानांगौ बेखौ नायलांबानो जाबाय, मोजां बुजिना ला भिडिअखौ। बेनिफ्राय आङो बे लिंकखौबो डिसक्रिपसनाव होगोन। जानाखि सिगां मोनसे कन्टेक्ट नाम्बार होलायदोंमोन, बेयाव कन्टेक्ट नाम्बाराव डायल खालामनांनांला। दायो आं लिंकखौ होगोन, बे लिंकआव थांनानै डाइरेक्ट एप्लाइ खालामबानो जाबाय। थाब एप्लाइ खालामना ला। मेनि 31सिमल' बे डेटआ। केसटि मोननै थांबाय, बिनिफ्राय बबे केसटिखौ सोगोन आं मिथिया, बे सरकारनि आखायाव दङ, बे रोखा। सरकारा मिथिगोन बेखौ। 31आव बिनि सिगां थांनाय फार्स्ट केसटिखौबो सोना होगोन ना सोआ, ना बोरै, ना एबार एप्लाइ जानायनिफ्राय मोजां मा जानायनिफ्राय सोना होगोन, बे सरकारनि आखायाव दं आरो रोखानो। बे आंनि आखायाव रोखा गैया बे आरो। दायो बे जानाखि एप्लाइ खालामदोंमोन बिसोरबो सोरबा सिगां माबाफ्रा बहुद मोनाखै मा प्रब्लेमनि थाखाय बिदिनो बिराद जालाबायदों। दा बे सरकारनि खोथा बियो, दा जेबो रिजनबो खिथाया, जेबो माबा खिथाया बिदि आरो ना। सिगांनिया आं मोननै भिडिअ खालामखांबाय आङो, बेयाव बहुद बिदिनो आङो खालामना होदोंमोन। खिन्थु जायफोरा आंनि इउटुब चेनेल साबसक्राइब खालामाखै एसे मिथियाखै खोमा। गोरोन्थि जानायखौ बोरै सुदार खालामो, सिगांनि मेसेजाव लिंकआव थांनानै सुदार खालामनो हायोमोन आरो कारेक्सन खालामनो बेमोन आरो। ओमफ्राय जायफ्रा दासिम मोनाखै, नै दायो गोदान एप्लाइ खालामफिनबानो जाबाय। आं आदा प्रकाशनि भिडिअआव मोनसे नुदोंमोन, जोंनि बर'फ्रा मोनाखै माने माखासे, दा बेनि थाखायनो आं भिडिअखौ बानायनाय जाबाय। जायनि सुबुंफोरा मोनाखै बिसोरनि थाखायल', जायफ्राथ' मोननायाथ' मोनखांबाय, जायफ्रा मोन्दों डिस्टार्ब खालामनाङा आख' फाख'नो, जे जोंहा मोनखांबाय, जोंहा मोनखांनाय जाखांनाय खिखांनाय बेफोरबायदि माने उल्थां फाल्थां बिदि कमेन्ट होलाबायनाङा। आं जायफोरा सुबुंफोरा मोनाखै बिसोरनि थाखायसो आं बे भिडिअखौ बानायदों, मानो होनबा बिथांमोनहा मोनाखै, बिसोरनि थाखायसो बानायदों आङो। नोंसोर मोनदोंबा नोंसोरबो हेल्प खालाम, गुबुनखौबो हेल्प खालाम। जानाखि नों रोंनायखौ गुबुननो खिथा, आरो गुबुनाबो नों रोंनायखौ खिथाब्लासो अब्लासो जोङो रोंलायगोन आरो। नङाबा आंल' हारसिं रोंनानै थायोबा, नोंल' हारसिं मोननानै मानानै सिरि थायोबा बे माने जेबो खामानियाव होआ आरो। नोंल' हारसिं बे बुहुमाव राजा जानानै थायोब्लाबो नोङो जेबो खामानियाव सोलिनाय नङा आरो, बेफोरबायदि आरो। दा बेनि थाखायनो आं भिडिअखौ बानायबाय। जायफ्रा दायो मोनाखै बिदिनो नायनानै बे बुजिना लाबानो जाबाय। आंनि इउटुब चेनेलाव थांनानै नायथां, आं डिसक्रिपसनाव होगोन लिंकखौ, इयाव थुनानै नायबानो जाबाय आरो ना। डिसक्रिपसनखौ सोरबा नायनो रोङा थायो। डिसक्रिपसन थुनानै भिडिअनि गाहायाव बे माखासे लिरनाय थायोना, बेयाव थुना होबानो डिसक्रिपसन ओंखारो, गोथां आखरजों लिंक होननाय ओंखारो। लिंक होनो आरो बेखौनो थुनांगौ आरो। बेयाव थुनानै थांनानै गोदानै एप्लाइ खालामफिनबानो जाबाय। थाबनो एप्लाइ खालामना ला। ओमफ्राय सरकारा माला सोयो बे सरकारनि आखायाव दंसै आरो, मानो होनबा सरकारनि गोसोनि खोथा बेयो। सरकारा आं सोआ होननानै थाबाबो जों सरकारखौलाय मा खालामनो हानो, बे आरो ना। बे ओमफ्राय माला सोगोन माला मागोन बे सरकारनि आखायाव दं। आं बेखौ आरो खनसे रिपिट खालामफिनबावबाय, सरकारनि आखायाव दं आरो बियो। ओमफ्राय जानाखि आङो भिडिअ बानायो माखासे, बेनि सायाव बिराद मानसिफ्रा सोरबा बिराद भिडिअखौ नायालासिनोसो कमेन्ट होयो, ना नायनासो कमेन्ट होयो, ना बुजिनासो कमेन्ट होयो, ना बुजियालासिनोसो कमेन्ट होयो। आंनि एगेन्स्टआव बिदिनो सोरबा बिराद गाज्रि कमेन्ट होलाबायो। आंनि एगेन्स्टआव जुदि गाज्रि कमेन्ट होनानै नोङो मोजां मोनोब्ला बिदिनो गाज्रिनो कमेन्ट होबाय था, मानो होनबा नोंनि गोसोआ खुसि जायोब्ला। बे आरो आंहा भिडिअ बानायनानै मानो आंहा इन्टारेस्ट दङ, आं बेखौ मोजां मोनो। बे आरो नों जुदि बिदि गाज्रि कमेन्ट होनानै नोङो बिदि आंनि सायाव माने आंनि एगेन्स्ट माने कमेन्ट होनानै मोजां मोनोब्ला नों खालामबानो जाबाय। बिराद फाग्ला मानसि दङ जोंनि बर'फोरनि गेजेरावबो, दा बिदिनो बिराद गोदाव सोराव, ओंखायनो माने बर'फोरनि गेजेराव दासिम माने माबा जायाखै आरो, बे आरो। दा बेमोन आङो बुंदोंमोन जे दायो जानाखि जोंनि आसामनि बाहेरायाव दासिमबो दंबावो एसे एनै खामानि जागासिनो दं, जायफोर थाङाखै मायाखै होनना बुंनाङो। जे लकडाउना दासिम माने खुलिनायाव गैया, दासिम आरो बन्द' जाबावगोन होननाय बायदि खोनाबावदों आङो। माने खुलिनायाव गैया, जेब्लासिम मुलिया मोना बिनि मुलिया, जेब्लासिम रोखा मोना बिनि मुलिखौ, बेनि थाखायनो लकडाउना बारायबाय थागोन आरो बारायलांबाय थागोन आरो, बे आरो। बेनि थाखायनो आङो बुंदोंमोन आरो जानाखि सुबुंफोरा दायो खामानि एसे एनै जागासिनो दं बिसोरनि सायाव बुंदोंमोन आङो। जानाखि सुबुंफोरना एसे एनै खामानि जागासिनो दं, नोंसोरो खेल ला जे नोंनि मालिकआ मा खालामदों, सोरबा मा खालामदों। बिदि बहुद मानसिफोरखौ बिदिनो, मानो होनबा सासे मालिकआ जेबो इनकाम गैयाब्ला नोंनो मानिफ्राय दरमा होनो, बे जायो। इनकामानो गैयाबा फाग्ला नों मानिफ्राय दरमा होनो, बेबायदि जायो आरो। मासै मास नोंनो बबेनिफ्राय मोनना दरमा होनो, बेयो माबा मोनसे इनकाम जाबासो नों दरमाखौ होनो हागोन। बेनि खोथायै बुंदोंमोन आं, बेफोरनि सोमोन्दैनो। ओमफ्राय जानाखि दायो सुबुंफोरा माने दंगासिनो दं, बा खामानि एसे एनै जागासिनो दं, जे मालिकखौ खेल ला। उनफ्राव लकडाउना बारायबावोब्ला जे माबायदि जागोन, ओमफ्राय नोंनि कम्पानिया माबायदि जागोन, बा नोंनि सिकिउरिटि, नोंनि डिउटिया माबायदि जागोन, बे आरो ना। सिकिउरिटि डिउटि मावबा सिकिउरिटि, ओमफ्राय बिदिनो लेबार मावबा लेबार, बेखौ बुंबाय आरो आङो। फेक्ट्रि बिदिनो वर्कार बेफोरबायदि आरो।
दा जानाखि मावो बिदिनो दा जोंनि हायद्राबाद तेलेंगाना स्टेटखौ बुंबाय आङो जे चिफ मिनिस्टारा बुंदों जे आं आंनि जायगानिखौ नायखावनो हायाखै आरो नोंसोर मालाय स्टेटनि होनना बुंदों बेबायदि बुंदों बेनि थाखायनो आं बानायदोंमोन दा जुदि चिफ मिनिस्टारानो बुंदोंब्ला अब्ला नोङो मा खालामनो नों बेयाव थैनानै थानायनि अनगायै नों जेबो राहा गैया आरो बे आरो दा जानाखि दङ दायो जोंनि आसामनि बाहेरायाव दासिम आरो दंबाय थायो एसे एनै खामानि जानायफोर एसे मोजां खोनासंनानै बुजिनानै लाग्रा आरो भिडिअखौ मोजां नायग्रोनानै बेनिफ्राय गावबो मोजां डिसिसन ला आं थांथारनोबो थिनाखै जे नोंसोर गावबा डिसिसनखौ लाबानो जाबाय उनफ्राव बेफोरबायदि भिखारि सिस्टेमै मालायनाव भिडिअ बानायना हरनानै बानायना हरनाय बेफोरबायदि दावराव खालामनाङा थ' आं बेनि थाखायनो बुंबाय उनफ्राव बेफोरबायदि जायो आरो बिराद नुबाय ओंखायनो आं बुंबाय आरो ना थ' बे ओमफ्राय जायफोरा मादो बिसोरनि थाखायबो एसे गाज्रि बुंनाय बायदि जाबाय आं दायो भिखारि सिस्टेमाव बुंनायखाय ओंखायनो जायफोरनि मोजांनि थाखायबा बेखौ गाज्रि मोनाबानो जाबाय जायफोरा बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट होलाबायदों आरो बुंलायदों बिसोरनि थाखायनो बुंबाय आङो दा नोङो हमना ला खामानिया जाबाय थाबाय नोङो बिदिनो मालाबा एसे एनै खामानिया जाबाय थाबाय दा नोङो रुमाव थागोन दा नोंनो सासे मालिकआबो गिनाय फैयो जे लकडाउनावथ' एथ'ग्राब गोबाव आरो बारायनिफ्राय बारायसिन जे आंनावबो इनकामानो गैया जेबो कम्पानि इनकामानो फैयाबा जे आं बिसोरनो मानिफ्राय दरमा होबाय थानो आरो आंनि जायगायाव मेरला दं मानसि आं बिसोरखौबो लानो हायो खामानिया बारा मोजां जाखाया होननानै बेबायदि साननानै आंनियावबो बिराद डिउटि मावग्रा बिदिनो मोजां खामानि मावग्रा बेफोरबायदि दं अब्ला आं बिसोरखौनो लानो हायो होनना बुङो आरो दा बेफोरबायदि आरो बिसोरनि साननायाव आरो दा आं बेलेगखौ बुंबावा जोंनि मालिकआनो बेफोरबायदि एसे जायो आरो सम बिदिनो केरेक्टारफ्रा गाज्रि देखायो आरो बेफोरबायदि दा नोङो हमना ला नों बेयाव खामानि मावबाय थानाय समावनो नोङो लकडाउनाबो बारायगासिनो दङ दा बे समाव नों खामानि मावनाय थानाय समाव नोङो हमना ला नोङो मालाबा समाव मार्केटआव थांगोन नोङो मैगं थाइगं लायनो माइरं दै लायनो बे समाव जुदि सोरनावबा कर'ना भाइरासआ जुदि नांना फैयोब्ला जे नोंखौ मालिकआ रिस्क लागोन लाया बेनि सोमोन्दै बुंदों आरो जाहाथे उनाव खस्थ' मोनो जाहाथे नोंसोरो उनाव मा जायो बेफोरनि सायावनो आं माना बुंदोंमोन आरो ना एक्सप्लेन खालामना बुंदोंमोन बेखौनो मानसिफ्रा बुजियाखै ना बुजिदों ना बुजियाखै मिन्थिया गावसोर बुजिनासो कमेन्ट होदों ना नायालासेसो कमेन्ट होदों इउटुबनि थाम्बनेलखौ आसामनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा न'आव थांफिनजोबनांसिगोन होननानै बुंदोंमोन आङो बिदि होदोंमोन आरो दा बेखौनो डाइरेक्ट थाम्बनेलखौ नायनानै बुंखो ना बोरै दा बुजि मोना गावसोरसो मिथिसिगौ आरो बिराद गाज्रि कमेन्ट होलाबायो सोरबा बिदिनो बे आरो ओमफ्राय जानाखि दा दङ बेफोरबायदिनो दा मालिकआ नोंखौ रिक्स लागोन लाया नोंनाव जुदि कर'ना भाइरास नांना फैयोब्ला नोंसोर हमना ला साथाम साब्रै थालांबाय नोंनि लोगो साब्रैसो थालांबाय नों खामानि जागासिनो दं जाबाय थानानै नोंनाव सोरबा सासेनाव नों मैगं दै बायदिसिना माइरं सेन्टाराव लायनो थांनो जुदि नांना फैबाय कर'ना भाइरासआ जुदि नोंखौ रिक्स लानो हागोन हाया आरो नोंहा फैसा बुरजा दंजायोबा नोंहा गोख्रों मोनसे गसंनो हानाय मोनसे माबा जायो मानो होनबा बे जायगाया बहुत गोजान जायगा सानसेजों मोननाया साननैजों मोननाया एखमबाबो सानथाम सानब्रै लाखायो बेबायदि आरो दा जोंना दा हायद्राबाद तेलेंगानानि चिफ मिनिस्टारा बुंबाय जे आं रिक्स लानाया आं जायगानिखौ नायख'नो हायाखै फाग्लानि दानो नोंखौ नायोब्लाबो नोंखौ नायबाय नै दा नों जानायनि लोंनायनि भिडिअ बानायना हरगोन भाइरेल खालामना होगोन फेसबुकआव मायाबा हरलालाजोबगोन इउटुबाव मायाबा लाजिनाय मोनो आरो बेफोरनि सायाव ओंखायनो आं रिक्स लानाया होनना बुङो आरो डाइरेक्टनो बहुद बिदि आरो दा बेफोरनि सायाव रिक्स लानाया होनना बुङो दा नोङो बेफोरबायदि जायोब्ला अब्ला बे ओरैनो कर'ना भाइरास जुदि नांना होयोब्ला ओरैनो दा सोरबा सरकाराबो सोरबा गभर्नमेन्टआ दांनो गियो बेफोरबायदि मानसिखौ दा कर'ना भाइरास जानाय होनना बुङोब्ला बे आरोना ओंखायनो जुदि नोंहा फैसा दंजायोब्ला नोंहा एसे गोख्रों गसंनो हानाय जायो नों मालाय जायगायावबो दा नोंहा बेयाव गुबुन जायगायाव नोंहा ना फेमिलियानो मोजां गोख्रों ना फेमिलियानो मोजाङै दंजायो ना मायानो मोजाङै दंजायो थ' बेखौ बुंदो आरोना ओमफ्राय जानाखि दा नोंहा बेयाव फेमिलिबो गैजाया मोजांनो नोंहा फैसाबो मोजां गोख्रों गैजाया नों गुबुन जायगायाव एथ'ग्राबनो बहुत माबा जायो आरोना ओंखायनो आं बुंदों जानाखि दङ जे नोंनि मालिकआ खामानि जाबाय दङ नोंनि मालिकआ माबायदि केरेक्टार देखायदों माबायदि आखल देखायदों नोंजों बेखौ नायनानै नोङो डिसिसनखौ ला होनना बुंदों आङो जे नोङो डिसिसनखौ ला जे मोजांब्ला नों अबाव मावबाय थाबानो जाबाय थाङाबाबो जायो आसामाव बहुत दायो बारायनायनिफ्राय बारायगासिनोसो दङ बहुतनो दा जेब्लासिम बे बाहेरनिफ्राय थांबाय थागोन अब्लासिम बारायबाय थागोन बेल' ओमफ्राय जेब्ला बाहेरनिफ्राय थांनाया गैया जागोन बे आरो ओमफ्राय जायफ्रा खारखुमाला जायो बेनिफ्राय एसे बारायनो चान्स दं आरो जाहाथे जायफ्रा थांबावगोन बेयो खारखुमाबानो जाबाय बेमोन आरोना ओंखायनो आं बुंबाय जानाखि दायो दङ एसे मोजां खेल लानानै माबानो जाबाय ओमफ्राय थाङो ना मायो नों डिसिसनखौ ला मोजांनो जाहाथे उनाव जेबो माबा जायो जेबो उनाव आन्दायला माबा प्रब्लेम जायो जेखिनि जाया बुंबाय आरो आं जेखिनि जानो मिथिखाबाय आं मा बुंनो नागिरदों उनाव प्रब्लेम जायो जाहाथे बेनि थाखायनो आं बुंबाय हय नोंखौ जायगानि नोंखौ स्टेट गभर्नमेन्टआ नोंखौ हस्पिटालाव सोना दोनबाय सोना दोनाबा गैया सोना दोनना नोंखौ आइसलेटआव सोना दोनगोन नोंखौ नायगोन नायाबा गैया बे आरोना जोंनि आसामाव नोंहा एसे रेसपन्स दङ आसाम सरकार नायगोन नोंखौ आरो नोंहा न'खरनि फेमिलि थागोन नोंहा आसामाव थाङोब्ला
न'खरनि माखासे थागोन बिदिनो बे आरोना बेनिफ्राय बे जायगायावथ' गैयाना नोंहा न'खरनि रावबो गैयाना फेमिलि मोजां दंजायो आरो नोंहा फैसा थाखायानो मोजां बुरजा दंजायो थ' बेमोन आरोना बेखौनो बुंदोंमोन आङो जे नोंसोर जानाखि दङ दायो दा मोजाङै मावबाय थानाय समाव नोंखौ मालिकआबो माने इनकाम गैयाबा नोंखौ लकडाउना बारायबाय थायोबा नोंखौ होखारगोन बे आरोना ओंखायनो आं बुंदों मालिकआ माबायदि केरेक्टार देखायदों माबायदि आखल देखायदों बेखौ खेल खालामनानै नोंसोर डिसिसन लानानै थाङोबा थां ओमफ्राय थाङाबा थाङा ना बे आरोना गावबागाव डिसिसनखौल' आं बिनि सोमोन्दै बुंदोंमोन बेयावनो सोरबा बिराद गाज्रि बे होलाबायदं आरो आं नोंसोरखौ जाहोनो थाखाय बुङाखैना जे नोंखौ न'आव थांथार होनाखै आङो जे नों डिसिसन ला आं मोजांनि थाखायसो बुंदों जाहाथे उनावहाय नोङो माबा मोनसे जानानै नों भिखारिफोर बायदि बिदि भिडिअ बानायलाबायना होननानै लाजिया फांजिया बिदि हरलाबायनानै नोङो सोरनावबा बिहरनाय आसाम सरकारनाव बिहरनाय सोरनावबा बिहरनाय बिदि जायो बिनि थाखायसो बुंदों आङो बिनि थाखायसो आङो बुंदों माने थ' बे आरोना एसे बुजिना लानो जायगायावबो माबानो जाबाय आरोना थ' बेफोरबायदि दा नोंसोर सासेनि देहायाव नोंसोर माबा मोनसे मायोबा माने जों गासैबो बेयाव बाहेरायाव थाफैनाय मानसिफ्रा जों गासैबो बरना मोनो थ' बे आरोना नोंसिनि थाखायनो जोङो माने गासैबो बरना लाजोबनो दरखार गैया बेमोन ओंखायनो आं बुंबाय माने थ' बेमोन दा बिराद बुंनाय बायदि मोनबाय आङो थ' माबाफोर गोरोन्थि जादोंमोन निमाहा हो गाज्रि दामोन थ' गासिबो बे साफा सानै माखासे माबाफोरनि थाखाय बुंनांगौ जायो बेमोन आरोना ओंखायनो गाज्रि दामोन सोरजोंबा बिदिनो बुंफ्लांनाय बायदि सोरनिबा माबाजों मिलायनाय बायदि जादोंबा भिडिअ बानायना हरनाय माना हरनाय बायदिजों माने मिलायनाय बायदि जादोंबा गाज्रि दामोन जाय नोंसोरखौ बुंनाय बायदि जायाखै आङो जानाखि आंखौ आंनि एगेन्स्टआव कमेन्ट होदों बिसोरनि सोमोन्दैसो बुंनाय जाबाय आङो दायो थ' बे आरोना ओमफ्राय मोजाङै थाबानो जाबाय जुदि खामानिया जाबाय थादोंब्ला आंबो दायो हायद्राबाद तेलेंगाना स्टेटआव दङ आंबो मोजाङै दङ बर्थमान इसोरनि आंबो मा जायो डिसिसन मोजां लायाखै थांनाय जामारना थांनाय जाया बे आरोना खुलिगोन खुलिया बेयो जेबो रोखा गैया दासिमबो ट्रेन गारिखौल' खुलिबाय थानानै बे मानसिफोर थांनो थाखायल'सो नों फाग्ला कम्पानि माबा बेयो जेबो खुलिया माने ट्रेन गारि खुलिबाय थानानै नों खामानि जायाबा मायाव मा खुलिनाय जानो बेलाय थ' बे आरोना नों कम्पानि बायदिसिना नों खुलिबासो बेयो नोंहा खामायनो हागोन दा बे आरो उनफ्राव नों थाङोबाबो उनफ्राव आरो फैफिननो हाखागोन मोजांनो दरमाफोर बुरजा मोननो हागौ ओमफ्राय आराम फैफिननो हागोन आरोना 6 माससो थानानै बेबायदि जागोन आरो उनाव हामखांनायनि उनाव बा सिरि जानायनि उनाव बे आरो ओंखायनो बुंबाय आङो जायफ्रा दङ दायो एसे मोजां डिसिसन लाबानो जाबाय आरो आंनिफ्राय आं बेखौनो खावलायो जाहाथे उनफ्राव जेबो माबा जायो प्रब्लेम जायो मानो होनबा जोंनि बर' मानसिफ्रा बहुत खमायनायनिफ्राय खमायलांगासिनो दं बे आरो थ' जायफोर सुबुंफोरा मोनाखै ओमफ्राय बिदिब्ला आङो स्क्रिन रेकर्डिं खालामना देखायलांसै ओमफ्राय आंनि इउटुब चेनेलावसो थाङा इउटुब चेनेलाव थांना ओमफ्राय डिसक्रिपसनाव होगोन आङो लिंकखौ बेयाव एप्लाइ खालामहैबानो जाबाय आरोना थ' आं स्क्रिन रेकर्डिं खालामना देखायलांसै बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो ओमफ्राय नायनानै मोजां मोनोबा साबसक्राइब लाइक खालामना होबानो जाबाय आरोना थ' बेमोन ओमफ्राय चेनेलफ्राव गोदानबा साबसक्राइब खालामना हो ओमफ्राय गोजामबाथ' गोजामजों लाइक खालामना होदो कमेन्ट खालामलाबायना होदो आरोना बे आरो नायबाय थाखाग्रा थ' बेमोन बिदिब्ला थुदो नायलांदो बिदिब्ला आङो खिथालांसै स्क्रिन रेकर्डिं खालामनानै थ' बिदिब्ला बुजिया बिदिब्ला मबाइल हम स्क्रिनाव फैबाय आङो बिदिब्ला नायलांदो नोंसोरो बोरै खालामो आंनि इउटुब चेनेल बे डिसक्रिपसनाव थांनानै नोंसोर लिंकआव थुनानै खालामबानो जाबाय बिदिब्ला आङो डाइरेक्ट लांनोसै आं खालायसे माबा खालामना दंलाबाय बेयावनो डाइरेक्ट माबायाव लांसै आं फर्मावनो बिदिनो थुदो ओमफ्राय नैबेलाय बिदि फैयो नोंसोर बे लिंकआव थुनाय नङा आरोना बिदि ओंखारगोन बिदि ओंखारनायनि उनाव साइनिं खालामसिगोन ना बेयाव बे आंनि लिंकआव थुनायनि उनाव होनाय डिसक्रिपसनाव लिंकआव थुनायनि उनाव बिदि ओंखारगोन ओमफ्राय साइनिं खालामनानै लाबानो जाबाय साइनिं खालामाबा बियो एप्लाइ खालामनो हाया नोङो बे फर्मखौ फिलआप खालामनो हाया आरो जाया खालि बे फर्मावल' ओंखारबाय थागोन नोंनि जिमेल आइडि इमेल आइडिखौ पासवर्डखौ होनानै लगइन खालामनानै ला ओमफ्रायसो खालामनो हायो आरो ओमफ्राय नैबेयाव दंजोबो गासिबो लिरनायफ्रा दंजोबो फरायनो हागोन लास्ट डेट अफ साबमिसननि लास्टनि गाहायथाराव होनना बे गोजा रिक्रुट लिरनायाव 31 ST मेआव आरोना 2020 बेयावनो लास्ट डेटआ अब्लानि आं बिदि होदोंमोन नालाय दा बेयाव बिदि ओंखारा आरोना बे टिकसिन ओंखारा बिदि बक्सआ खालि ओंखारजोबगोन अब्ला आइ एम ए पारमानेन्ट रेसिडेन्ट अफ आसामाव बेयाव इएसआव थुना हो ओमफ्राय गाहायाव फैदोला आइ एम कारेन्टलि आउटसाइड आसाम बेयाव इएसआव थुना होबानो जाबाय बक्सआव बेनिफ्राय माइ फेमिलि इनकाम इज बिल' बेयावबो इएसआव थुना हो ओमफ्राय इउआर नेम एस इन बेंक रेकर्ड बेयावबो नोङो नोंनि जि बेंकआव माने मा जि नाम दं नोंनि पासबुक बेजों एकदम कारेक्ट होथार आरोना कारेक्टनो एकदम मिलायनाय होथार नोङो एकदम एखे एकजेक्ट होथार नोङो एखे आरोना एखे एकजेक्ट होथार नोङो बेयाव इउआर नेम होनायावबो जेबो गलथि खालामनो नाङा बेयाव एखे होथार आरो बेनिफ्राय बैसोखौ माना हो बैसो लिरना होदो नोङो बेयाव नोंनि फार्स्ट बेंक इउआर नेम एस बेंक रेकर्डआव थुना लिरखांबाय नालाय ओमफ्राय नों बे एसआव बैसोखौ लिरना होदो अब्ला 25 बोसोर जाबाय नालाय आं 25 बोसोर ओमफ्राय जेन्डाराव बेयाव नों बे मेल ओंखारनाय बे खनसे थुना होबा नों बासिनो हाखायो हिन्जाव मानसि आदार्स माने हिजरा होदो आं हिन्जाव हौवा नालाय हौवा होबाय आङो बेनिफ्राय अकुपेसन नोङो मा मावो बेखौ होबानो जाबाय आरोना
सिकिउरिटि नों गोसो बायदि होनो हायो नों बेयाव नों हमना ला फेक्ट्रिफ्राव बा कम्पानिफ्राव लेबार मावोबा नोङो लेबार होनो हादो फेक्ट्रि वर्कारबो होनो हागोन नों गोसो बायदि होनो हागोन ना लेबारबो होजायो डाइरेक्ट बाराबा जेबो नङा आरो फेक्ट्रि वर्कार बेफोरबायदिबो होनो हायो फेक्ट्रि वर्कार बेफोरबायदिबो होनो हागोन नोङो डाइरेक्ट लेबार होनो हायो माथो जानो लेबार होनना मिथिगोन नालाय लेबार बेफोरबायदि होना होबानो जाबाय थ' आं सिकिउरिटि मावो नालाय सिकिउरिटि होनानैसो सिकिउरिटि होगोन ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार नोंनि कन्टेक्ट खालामनो थाखाय ना बेयाव कन्टेक्ट नाम्बारखौ होना होबानो जाबाय बिदिब्ला आं होबाय कन्टेक्ट नाम्बारखौ नाम्बार होबाय आरोबाव आदार्स नोंनाव बेलेग मबाइल नाम्बार नोंनाव दंबावो आरो ना आरो नोंजों बायो नालाय खायफा लोगोफोरनिखौबो होनो हागोन नङाबा न'निखौबो होनो हागोन जेबो खोथा गैया न'नियाव आरो एक्सट्रा ज'खायो आरो ना गाहायाव होबानो लोगोनिखौनो होबानो जाबाय जेनेबा नोंजों ज' थाखानाय उनाव जाहाथे माबाफोर कल जायोबा कल खालामनांसिगौ हागोन नोंना बे मबाइल मोनसेयाव नालाय नैबे कन्टेक्ट नाम्बार बेयाव गोजौनिया बेयाव फन थाङा माबा मोनसे जायोबा गलथि जायोबा अब्ला नैबे आदार्स कन्टेक्टखौ आरो बेयाव होबावदो आरो ना अब्ला बिदिबा आं 798194702 बिदि होबावबाय आं 7981947 होबाय आं मोननै होबाय ओमफ्राय इमेल आइडि होदो नोङो बेयाव नोंनि इमेल आइडि होबानो जाबाय बिदिब्ला होबाय आं दिनाराम बसुमतारी 1355@gmail.com होबाय ओमफ्राय कमप्लिट प्रेजेन्ट एड्रेस बियो नोङो दायो मा जायगायाव दं बिनि एड्रेससो होनांगौ कमप्लिट एड्रेसआव आरो ना कमप्लिट प्रेजेन्ट एड्रेसआव आरो ना नोङो दायो मा जायगायाव दं हमना ला आं दा हायद्राबाद तेलेंगानायाव दं नालाय हायद्राबाद तेलेंगाना होना होबाय आरो नों हमना ला दिल्लीयाव दंबा दिल्ली होदो तामिलनाडु दंबा तामिलनाडुआव होना होदो केरेलायाव दंबा केरेलायाव होना हो लिरना होबानो जायो कमप्लिट एड्रेसखौ लिरना होबानो जाबाय आरो ना अब्ला इउआर कमप्लिट नेगेटिभ एड्रेस नोङो दायो नोङो जेनेबा मा जायगानि आसामनि एड्रेसखौ होबानो जाबाय आरो ना बेयाव हमना ला बिश्वनाथ सारियाल नालाय आं बिश्वनाथ सारियालै होबाय आङो कमप्लिट इउआर नेगेटिभ एड्रेस बिश्वनाथ सारियालै होबाय आं नोङो मा जायगानि क'क्राझार बा क'क्राझार होना हो बिदिनो लखिमपुर बा लखिमपुर कार्बि आलं बा कार्बि आलं बेफोरबायदि होना होबानो जाबाय बेयाव होनानै नोंनि पुलिस स्टेसनखौ होबानो जाबाय बेयाव पुलिस स्टेसननि नामखौ अब्ला आं बिश्वनाथ सारियालि होना होबाय पुलिस स्टेसन नामखौ नोङो होना होदो मा नाम नोंसिनि नामा ओमफ्राय ग्रामा पन्सायत बेयाव नों लिरना होदो बेयाव ग्राम पन्सायतआ मा नाम नोंसिनि ग्रामा पन्सायतनि नामा आरो ना बेयाव लिरना हो ओमफ्राय सेलेक्ट कनस्टिटिउन्सि आं सालायफ्रां गिदिर लादो जियानो जागोनब्ला बेयाव नोङो गावबागाव बासिनानै माबानो जाबाय बेयाव ओरै खनसे थुना होबानो नै आं बेयाव बिश्वनाथ सनितपुर बेयाव खनसे थुफिननाङा ओमफ्राय नै बिदि फैखायो नों जायफोरखौ बासिनानै माबानो जाबाय बहुद दङ बेयाव आङो दंमारो ओरैनो नायजानो बासिनानै दोनदो आरो ओमफ्राय बिदि आरो बेबायदि फैयो बेयावनो सेलेक्ट खालामना होबानो जाबाय अब्ला माबाया ओमफ्राय गाहायाव सेलेक्ट इउर नेगेटिभ डिस्ट्रिक्टखौ होबानो जाबाय खनसे गेजेराव थुबानो फैखायो मा डिस्ट्रिक्ट नोंना बाक्सा बरपेटा अनेक दंखायो आरो ना अब्ला बिश्वनाथ होबाय आं बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट नालाय बिश्वनाथ होबाय बेनिफ्राय फेमिलि मेम्बार्स नेम्स इयर्स कन्टेक्ट नाम्बार्स रिलेसनशिप स्टेइं उइथ मी कारेन्टलि बेयाव नोंजों माने नोंनि न'खरनि सोरबाफोर नोंजों लोगोसे दं नामा बेखौ सोंदो आरो ना बेयाव दङबा नोङो बिनि नामखौ हो ओमफ्राय बैसोखौ हो ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार ओमफ्राय नोंनि मा जायो बेखौ होबानो जाबाय आरो ना ओमफ्राय जुदि गैयाबा न' होनना होबानो जाबाय आरो ओमफ्राय एड इमिडिएटलि फेमिलि मेम्बार कारेन्टलि स्टेइं इन आसाम नेम्स रिलेसनशिप फर भेरिफिकेसन पारपस एड इमिडिएटलि बेयाव नोंनि न'खरनि सोरखौबा गार्जेननि नामखौ होना होबानो जाबाय आरो ना न'खरनि सोरबा गार्जेन बिफा बिमा बा बिदा बिब' गार्जेन नांगौ बेयाव होना हो अब्ला आं दुलुर बसुमतारी होबाय बिफानि नाम ओमफ्राय फेमिलि मेम्बार्स कन्टेक्ट नाम्बार फर भेरिफिकेसन पारपस फेमिलि मेम्बारनि नाम्बार बिदों बेयाव दायो नोङो न'खरनि सोरखौबा होदो आरो ना हमना ला नोंना बिफाना मबाइल दङ बिफानि नाम्बारखौ होदो नों बिमानो दङ बिमानोखौ होदो बिब'ना दङ बिब'नोखौ बिदाना दङ बिदानोखौ होदो आरो ना भेरिफिकेसननि थाखाय जे नोंनाव सोंहरसिगोन आरो जे आमुखा बसुमतारी अबाव दङ बे न'आव दं ना अबाव दं आरो बे हायद्राबादाव दं ना मुम्बाइ दिल्लीयाव दं सोंसिगोन आरो ना बेयाव जेरै फर्मखौ फिलआप खालामनाय हिसाबै नोंनाव सोंहरसिगोन आरो अबाव दं होननानै बिदिब्ला नाम्बारखौ होनोसै आङो 978-90631-631-7209 बेनिफ्राय बेंक एकाउन्ट नाम्बार बेयाव गलथि खालामखाना बेयाव मोजां लिरना होबानो जाबाय बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होनोसै आङो 35357070616192
93897 357061933897 बिदि होदो ओमफ्राय नोङो बेंकनि नामा मा नाम बेखौ होबानो जागोन आरोना बेंक नेम बिदों बेयाव एग्जाम्पल SBI HDFC बिदिनो बिराद थायो नालाय एग्जाम्पल ओरैनो मोनथाम खिथाबाय आरो बेयाव हमना ला आंना बे स्टेट बेंक नालाय SBI होना होबानो जागोन डाइरेक्टनो बेलाय SBI लिरनाय नुखायो नङाबा डाइरेक्ट फुल लिरना होबाबो जागोन खोमा आरो नायनो फुल लिरनो लिरदो स्टेट बेंक अफ इंडिया लिरजायो बिदि लिरना होबानो जागोन डाइरेक्ट सर्टकाट होबानो जाबाय SBI का डाइरेक्ट बिदि लिरजायो नों गोसोबायदि लिरना होबानो जाबाय डाइरेक्ट बिदि लिरनो हागोन डाइरेक्ट SBI बिदि होनो हागोन SBI बेनिफ्राय IFSC कड नाम्बार लिरना होदो IFSC कड नाम्बारखौ लिरना होनोसै SBIN 70009140 बिदि आरो IFSC कड नाम्बार बहुत मानसियानो सोरबा रोङा माबा माबि कड नाम्बारखौसो होलाबायना होयो IFSC IFSC बिदिल' लिरनाय थायो कड होननाय लिरनाय थाया बे पासबुकआवसो थायो बियो बिदि होना हो आरोना मोजाङै नायना होबानो जाबाय भर्ति खालामनो होना हो ओमफ्राय पार्टनार अब्लानो बेखौ येस खालामना होबानो जाबाय येस खालामना हो येस होना हो ओमफ्राय सार्टिफिकेट बेखौ येस खालामना हो ओमफ्राय साबमिट खालामना होबानो जाबाय आरोना साबमिट खालामना होबानो जाबाय थ' बिदिनो खालामो बिदिनो साबमिट खालामना होबानो जाबाय आरोना थ' भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक्स फर वाचिं बेनिफ्राय नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय बुजियाखैबा ओमफ्राय बुजिथाराबा हाथाराखै बायदिबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय डिसक्रिपसनाव कन्टेक्ट नाम्बार होदों थ' बाय थेंक्स फर वाचिं गोजोननाय थाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो नोंथाङाबो मोनाखैबा दायो मोननायनि मोनसे राहा खिथाना होबाय आं थ' गोजोननाय थाबाय बाय थेंक्स फर वाचिं बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन नैबे दिनाराम बसुमतारीखौ बाय गोजोननाय थाबाय